डाइरेक्ट बिजनिफ्राय काजलगाव बाजारावसो फैबाय आरोना नों। ओंखाम जाबाय नै जोंहा ओंखाम। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। स' दिनैनि भिडिअआनो जाहैगोन लोगोफोर, जोङो आलासि जानो थांनो ओंखारदों आरोना, जोंहानि बाजैजों आंजों, ओमफ्राय जोंनि सिस्टारनाव आरोना। ओमफ्राय थांगासिनो, गरमबाबो थांनोसै, उफाय गैया। गरम होननानै न' सिङाव एरसोना थाबाय थाबाबो जायाना, बाहेरायावबो एसे ओंखारहोलांनांगौ। ओमफ्राय बेनिखायनो जोङो थांनो ओंखारबाय आरोना। ओमफ्रायथ' बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय थादों जोंजों लोगोसे भिडिअखौ। ओमफ्राय जायफोर चेनेलाव गोदान, अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदे आरो भिडिअखौ मोजां मोन्दोंबा लाइक, कमेन्ट खालामनानै होदो आरोला लोगोफोर अननानै। थ' बिदिबा भिडिअखौ आं जागायनोसै। दाहाय आङो ससे थाबायबायसो आरोना। जोंना फिसाजोआ बिमानैजों मेथाइ जानो होननानै ससे गारियाव गाखोनानै थांफाबाय। ओमफ्राय बेखायनो आङो थाबायनांबाय आरोना। सान्दुंआबो जा गोसाखा, ससेखौनो थाबायनो हाया हाया मोनलायलायनायसो आरोना, गिरु फारु सान्दुंखा। सानैजों थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर, बङाइगाव आलासि जाहैसैलाय। गरमबाबो नागारखाया होनदो आलासि जानायखौ। गोबाव जाथारबायना, गरम गरम होननानै थाबाय थानाय जाहैबायना। ओरै साइडजों माबायोहाय, बे मुलि हाग्रानि मुलि सारग्रोनानै होबा बिराद मोजां जायो। ओमफ्राय लोगोफोर, जोङो स्कुटिजों बिजनिसिमल' फैनाय जादों आरोना। ओमफ्राय दा जोङो लाइन गारिजोंसो गाखोबाय। ओमफ्राय जोङो हेलमेटबो लानाय जायाखैमोन, बेनिखायनो जोङो दा उफाय गैया, हेलमेट गैयाबाथ' गारि सालायनो हाखाया नालाय। ओमफ्राय बेनिखायनो जोङो दा लाइन गारिजोंसो गाखोनांगौ लागा जाबाय। बिजनियाव गारबोबाय आरोना जों गारिखौ। डाइरेक्ट बिजनिनिफ्राय काजलगाव बाजारावसो फैबाय आरोना नों। बिराद गरम, बेरायजाया, बेरायनानै देखायलाङो। ना लाबाय, ओमफ्राय अमा बेदर लायबावबाय, ओमफ्रायसो थांनोसै दा बङाइआव। केमेराया आंना मानोबा। एसे भिडिअ लालांसैहाय एसे। मोनफैबाय आरोना जोङो काजलगावनिफ्राय फैनानै। नै ओरैबायदि गरम दोनहै। माबा खेला गेलेनाया थैस'लायथारदों। ना भाजा एवदों, ओमफ्राय नैबे अमा बेदर एवनोसै। खामगुलाय लांसै नै। खाना खाने वाला है। रायलायनोब्रा सिरि सिरि खेबो। आं रायलायालै। दा ओंखाम जानोसै, ओंखाम जानोसै। मा बुस्थु? मा मा ओंख्रि? बिसोरथ' दै गुदुंसो लोंगोन दा गथ'फ्रा ना गुसुखौ लोङो? गुसुखौ लोङो ना मायो? आं गुदुं लोंगोन। बेसेबां गोबाव ओंखाम नांबावगोन? जाबाय नै जोंहा ओंखाम। माने आं गाबोनफोर बुकिं मैथाजों खालामनो अमा सानदोंमोन आरोखि। थारुनजों ना। थांनो ओंखारफिनबाय नों। थ'दो थ'दो, थांफिनसै एबार न'आव। बारबि हाय, बोलो हाय। फैदो, थांसै जोंहा, थांफिनसै, फैदो। टाटा, बाय बाय। आरु गामिया। आरो दरजाया बन्द खालाम साबिया। लोगोफोर, जों दाहाय न'आव सफैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो लामायावबो भिडिअ खालामनाय जायासै, गरमाबो अयथासारखा आरोना। ओमफ्राय बेखायनो जोङो भिडिअ बानायनाय जायासै आरोना आङो लामायाव। ओमफ्राय स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर। बेखिनियावनो आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै, मेंबायबो, रेस्ट लानोसै एसे। बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै लोगोफोर, बाय बाय।